खिगालाबाय खिगाला स्कुलाव फैनायाव बिग्रि जाबाय नोंसोर जाया माखासेया जोंनिया बिसोर जालाबाय थायो बा गोथां गोथां गोजा सिरिनायानो सोमावलाय सोरबा बेखौ बिफांखौ आं ओंखाम जाबाखैलै आं ओंखाम जाबाखैना सिरियालै गोराथार लाम जानायलै सिख्लाफ्रा बिराद गोखै गोखै जानायलै बिसोरो हिनजावफ्रानो बांसिन गोखै जानायनो गोथां गोदै आरो गोदै गोथां गोदै जाबाय बे जाग्राफ्रा इथिं संबाय जाखाला बिसोरो गोबाय अनगासिनो सासे ओमफ्राय बे खन्नायखौ जायो बे खन्नायखौ जायो ए खन्नायखौनो जाबाय सिरिनायखौनो बाथुनाव रोंलाय नोङो खिगालाबाय खिगाला खिगालाबाय गोजां सिख्लाफोरजों बेरायफालाला बेरायनो थांगासिनो लोगोफोर नै एकदम जेराव मेरावनो बिजनि कलेजनिया थालाबायो आरोना सात्रफ्राबो बेफोरावबो सात्र दं नै सात्रफ्रा आजां गाजां बेफोरावबो थायो नै ओरैनो गोदाव सोराव बेरायलाबाय थायो आरोना सोरबा सोरबा लाइनसो लालायबावो एसे फरिखाबो जागासिनो दा सोरबा सोरबा लोगो हमखुमालायोसो एकदम नै बाइकसो सालायबावबाय नै सात्रफ्रानो सोलोंलायबावोसो बाइकसो सोलोंफैलायबावो ओरै थांबाय नै बा सिख्लाफ्रा नै माबा बैग्रि जाफैलायबायलै स्कुलाव फैनाया ओइ सिख्लाफोर नोंस्रा फरिखा गैया हा सिख्लाफ्रा बैग्रिसो जागासिनो संख्रि बानलु लाबोखालायो खोमा आन्दासाव सिख्लाफ्रा नै बहाय जाहैनो थांलायखोलै एफा गोजान बेनो आरोना एम ए नियाव बेखौ लायो बरिया गासिनो मानसिफ्रा जानाया लागाव अन्थाइ सिख्लाफोर दै सोमावब्रा नों हाखायो बेयाव सोमावहै थां सोमावहै थां थांदोब्रा सोमावहै होसिगोन जोंना अनजालि बिथाङा सोमावग्लुंसिगोन बै बिफांखौ हाग्रा बारियावनो जाहैबावबायसो हनै सासे गोखैना गोदै जानो नालाय गोथावनो जाहैदो हायदो हस्टेल बे हस्टेल गार्लस हस्टेल ना बयस हस्टेल ओरैजाय
एसामिसफ्राबो बेयाव गोदाव सोराव थालाबायो आरोना बैग्रि जालाबायो सिख्लाफ्रा ओहो सिख्लाफोर लागाव ओरैनो गोजां बोथोरखाय गोदाव सोराव मोननानै बेरायबाय आरोना बिसोरो बैग्रि जाथावथावनो क्लास लाथ'वाखैमोन आरोना दा लाखोना माखो बेबा क्लासखौबा बिदाव थांसै मालाय हौवाफोरनि हस्टेलजों मालाय नोंसोरो ओइ सिख्लाफोर नायलाय सिख्लाफ्रा हस्टेल हौवानि हस्टेलथिं हौवाफोरखौ नायहैबावबाय दा आरो बै मोनसेथिं जा बैग्रि दं आरोना बैग्रि बागान गोजा जेरैबो एकदम हौवाफोरनि हस्टेल आरोना सैमा थुखैगासिनो बै फाग्ला हाग्रा बारियाव थांलाबायखो हनै आयौ ओरैबो ओरै आयौ सिख्लाफ्रा हाग्रा बारि एकदम नैथिंबो जाहैलागासिनो आयो फैदो थांसै दा सोरजोंबा खावना लांजाबा आं मिथियालै बैग्रि बागान जाहैगासिनो सिख्ला नै एसामिसफ्राबो बाब एसामिस सिख्लाफ्राबो नै बिसोरबो जाहैनो थांगासिनो आरोना मालाय जानायखौ नुनानै जानो लुगैबाय बिसोरबो एसामिस सिख्लाफ्रा नै लोगो जाहैबावबाय दा एसामिस सिख्लाफ्रा बरियानो सिनारियाथ' फिल्ड आरोखि बे फिल्ड बैयाव बाइक सोलोंगासिनो ओरै नायहरगासिनो बैसा एनै बिल्डिंफ्रा ओरै एसामिसफ्राबो लोगो लाहैफाबाय हनै ओइ तुमी किয় बग्री खाय सरस्वती हुआ नहीं क्यों खाइसे हाँ क्यों खाइसे किताब किबा জ্ঞান तो नाहिब ना आरो ना सरस्वती ज्ञान দিব क्यों खाई থাকে रे बाप सरस्वती पूजा हुआ नहीं আগতে শেষ হবে बग्रिবিলাক जोंहाथ' मोनजानाय नंला बिसोर जाजोबसिगोन बैग्रिखौ सरस्वती जाया मुवा जाया जाया एसा होथारो जानाया बाबरे बा एसामिस सिख्लाफ्राबो होथारो जानाया आरो नै बर' सिख्लाफ्राबो बुरजा बैग्रि दं आयौ नै गोजा जागौ जारौ आयो बैग्रि बागान गोजा जेरैबो बैग्रि ओरैबो बैग्रि कलेजनि उनथिं आरोना जों ओरै खोलाहा दंफैयो सोनाबहा कलेजनि सोनाबहा ओरै बैथिं सिगां जाहैबाय सानजाथिं कट লৈ যাব आरो लगरिया আছে नाকি लगरिया লগত খাব এইটো अबयसे आखायाव मुथानो बिफां फांफ्रोमबो टेस्ट खालामजोबसै बिथांमोना एकदम अबे गोखै अबे गोदै सेस माबाजोबसिगोन टेस्ट खालामजोबसिगोन बिसोरो एकदम गाहायानो बैग्रि जायो ओइसा गल' नाहरगासिनो ओमफ्राय नैसा जोंखौ गल' नाहरगासिनो मा रायखोमाखोलै बिसोरबा फिसिनानै देखायनाङो फिसिनानै नायदै बिराद सिरिगोन बे आयौ हुद सिरिगासिनो बिसोरो वाव जागौ नै बरिया गोथांबो बिल्डिंआ जोंना बेनो बै गोजौआव लायो बेयाव बर' बिफान लिरनाय दङ बर' ओमफ्राय बेयाव एसामिस MA नि बे गोजौआ ओमफ्राय HS फोरनियाबो डिग्रिफोरनियाबो लाहैयो आरोना बरियानो सोरगिदिं ओइथिं साइन्सफोरनि लाहैयो ओरै ओइथिंबो दंहैबावो आरो बैयाव फांसन जाग्राया आरोना जोंना ओमफ्राय नै बिल्डिंनिफ्राय गोजौनिफ्राय माबायदि नुहुरो नै नायदो नोंथांमोना नै बरिया सिनारिया बिजनि कलेज बिल्डिं